And you're talking Is English? English, yes. Understand you? Yeah. Yeah. नोंथांमोनखौ बरायलायबाय आंनि चेनेलाव गोसो गैयालाबो भिडिअखौ लाबोलायबाय आरो नोंथांमोनाबो गोसो गैयालाबो एसे नायनानै होलांदो ना मा होनो मा रोखोम जादों मा रोखोम जायाबो माने भिडिअखौ फुल नायाबा जेबो मिथिया नालाय ओंखायनो भिडिअखौ फुल नायनो नाजा दानला दुनला खालामनाङा अब्ला नायलांदो सेंग्राफोर गोजाखा आरोना एकदम दिनैबो सेंग्राफोरनि अनगा जेबो जाखाया जोंना नायदो सेंग्राफोर गोजा बिदि नङा आरो फाग्लाफोर हमारे यहाँ ऐसा ही होता है बिमामोनलाय हेमब्रम बिमामोनलाय But this is the bad boy. But and you're talking English? English, yes. Understand you? Yeah. माबा बना जोंना हेमब्रमा दैबाय बनखौ नामा माबाखौबो गोदागोननायखौबो नों गोदागोनदोंमोन नामा बिगुर खुनाया रोंगोनसै Yes. Yo. Danger ka, guys menduya. Apa duga wadah asolannya gue bahang. Mur gaya nama. Mur menaksir. Gimana aja mengkaya. Ini santam santam sih sekarang. Ayo. Lau begor tadi mau tap lu bisa kan ya. Mumbai ini hal sarfulku tuh mah bungde. Gudung taza-tazayana juga arikina. Acha. Ektor aktrisफोर गोबां नुयो बाव आच्छा नों नुबा थाबायनो रोंनाय नङा थिग खान्दा नायनो ना फुल नायनो आयु दे ओमफ्राय आरो माबायदि नायबावनो तू समझा ना एसे मोजां खु एकदम बिदि जायो माथो जायालै मानसियालाय गोसोथोनायफ्रावल' एकदम सानै साथाम लायो मोजां खुलाय गां थानो होस गांखौलाय मानो दोननांगौ जाखो मोजां खु मोजां लागाव बेफोरसो दा नुबाय बोरैबा गावनि मोजां खुले बोरैबा फुख्रि बिजौआ नांहैलाबायगोन सिखाया नायदोना आयौ कर्नाटकसो दानबाबो बखानाय नङा ओमफ्राय लागाव माथो लागाव कर्नाटकसो लागाव आजिखा मारता हिम सिन्था गैले दांख्ला आंनि मुङा खोनादों दांख्ला जोबगोन माइमर होबा सुस्थ' मोनो मालाबा नै हा सावना जासै सालथे सावना जासै लागायगासिनो दं नै सावनायावलाय मा बिसिबाव लागायगासिनो दङ सोरनावसो सालथे एसे हारायफ्रा लाजाया बुलायखायो नै खवाफ्रा मोनसेबो लाजाया खवा गाज्रि आरो ना बियो बोरै मोननांगौ बिथिंला एसे मोजां साफा खालामनांगौ नांगौला बोरै मोननांगौ गैयालै थांखु जाग्राखाय रावबो सिख्लाबो फुदुंनोबो होनना हागासो थांखु जायोना एसे हारायफोरखौ साफा खालामनो सालथे थांखु जाग्राफोरना सिख्लाफोरानो रावबो नायस'ना ओंखायनो एसे साफा खालामदो सालथे आं दालागि बै माबायावहाय बिउटि पार्लाराव हाबबावसै स्टेप मा जालायो खानायबो जागोन मोखांबो जाबजागोन सिथर सेरजागोन ओमफ्राय मासाज होगोन एकदम मानसिखौलाय बबा साइज नुवा नायसाय ओमफ्राय बबासो नों जाबाय गोथाव नायनो गोथाव मानसिखौलाय बबा नुवा बेस्रा नायसाय माबा गोदनानो खर'नो जाजोबनानै दोनबाय बादा होआब्ला जाजोबगौमोन इयो नै खौबो जागौमोन इयो आरोना जाजोबगौमोन इयो फाग्लासो बादा बोरैबा नुसनना बादा होफैनायखायसो मानसिखौलाय माबा नुयो जाम्बाबा नङा बायदि नुयो जाम्बाबानो नायलायनो बेस्रा एकदम माबासो बबासो मानसिया सोरबा सिख्लाफ्रा मोजां नायनानै लाखा बोरैबा फसायनानै बबाखौ प्रप'ज खालामनाबो लानो हागौ मानसिया
लायनो गावबो बेबो हाबा खालामनो गोसो दं नोङो सोरबा फसायोबा नै मा दं नों ओरै बेरे बेरे हाबा जानो गोसो दं माहायनि नोंना गोसोथोनाया गैया सोरबाफोर फसायोबा माबा प्रप'ज खालामना लानो हागोन ना गैला बेखौ लगायनानै जानोसै संख्रि एसे आयो उनै जाफा जाफि गोसो थोलाय लैयागैमोन जाफा जाफि मोजां मोनलाय बिदि गारा मोसानायाव नामा दोलाबलायबाय दां नायनि नायलाबायनो सिख्लाफ्रा लब जायो बंद करो ये सब नाटक अच्छा सेस सालथे माथो मा खालामखो गैला दाउ खिना लाबोजोब्बाय दाउ खिनो दाउ खिदेरदों आरो ना दाउ खिदेरदों आयो सेस नै सेस दाउ खिदेरजोबदों जाहैदों गारिनि माबाखौनो मा होनो स्पन्सखौनो ने दा सेस सुनांगौसो जाना फैबाय सुखांबाय सालथे आदसा सुखांबाय खारबाय नै बोरै दंमोन एसे दंबावोमोन नांलालै बिदिखौ नांला होमबालाय थाथ'लायदो माबामोन आदा आबै आबौ माबामोन सालथेमोन आगैमोन